Hello everyone, welcome back to my another video. दिनैनि भिडिअआ जाहैगोन संनायनि भिडिअ. दिनै जों मा ओंख्रि संगोन मिस? थाइबें आरो ब्रयलार. थाइबेंजों ब्रयलारजों जोङो संनानै नोंथांमोननो देखायगोन आरोना जों माबायदि संनानै जायो. नायदो बेखौ नोंथांमोना नायलांनो हागोन जुदि जोंनि भिडिअखौ नायलांनो इन्टारेस्टेडब्ला नायदो. हाजेनबाय बेखौ दायो संनोसै जों. सोर संगोन मिस? नों संगोन. नों जा गोथाव सङो, दाख्लैबो जा गोथाव संदों मिसआ, जाब्रायलायदों. दिनैहाय मोनजासिगोन थाइबेंजों ब्रयलारजों. नै थाव होबाय सारायाव. थावखौ दुंहोनोसै. नै जोंना थावा दुंखाबाय दायो. बेयावहाय बानलु सामब्रामल' होनांसिगौ. नोंथांमोना नायलांबाय थादो जों माबायदि संनानै जायो. बयबो संनानै जानो गोरोंखा, अब्लाबो जों माबायदि संनानै जायो बेखौ नोंथांमोननो देखायगोन आरोना. बेदरखौ बेयो ओंखाम मोनबाय ओंखामा. संख्रि होखांबाय. हालदैयाबो गैथ'ला नै. हालदैयाबो गैला. लकडाउननि कंडिशन ना खराब. ये वाला है. नोंथांमोना माबायदि संनानै जायो कमेन्टआव हरबानो जाबाय दे. आरो सोरहाबाफोर इउटुब दङबा शेयार खालामनानै हो लिंकखौ. जों नायगोन ओमफ्राय जों सोलोंगोन. ओमफ्राय जों दा संनायाव बिजिथार मालाय. सोरबाफोर गोथाव ओंख्रि जानो लुबैदोंबा मिसखौ लिंहर. मिसआ बिराद गोथाव सङो. नै जोंना बेदरा जाजेनबाय. खोबहाबनानै खोबलाय एवलाय खालामगासिनो ना. दसे माने एवफ्रामनांगौ, बेखौ एसे खामहोनांगौ, होमबासो गोथाव जायो आंनिबा. नोंसिनि बायदिब्ला माबायदि बेखौ मिन्थिला. ओमफ्राय आङो एरखांनानै बेयावहाय थे बुग्रा सर' दङ. लाइट गैया, कारेन्ट गैया ना. बिनि उनाव मा खालामगोन मिस? थाइबेंखौ होसिगोन. माने नै दा ब्रयलारखौ खामथाबजासे एवबायना. दायो माबाखौ होसिगोन. थाइबेंखौ ब्रयलारखौ खामथाबजासे खोबलाय एवलाय खालामनानै खामथाबहोबाय. ओमफ्राय होसिगोन खनसे. This is taibeng. दायो दसे एवनांसिगोन ना बेखौ. खोबनानै होनोसै, एवनोसै. माने इयो गेफे गुरै जाजासे. गोथाव मोनामबाय ब्रयलारफोरा. गोथाव जागोन बायदि. बेखौ थिगसे एवनानै दायो मस्ला बायदिसिनाखौ होगोन. माने आं मानि थाखाय फार्स्टआव मस्लाखौ होआ, माने मस्लाखौ होग्रोयाबा माने मोनामनाया खारो. ओमफ्राय बांद्राय लास्टआव होबाबो मस्लाया दानो दै होनोसै ना मिस? औ. बेखौ थिगसे एवबाय खोबनानै. जा गोथाव नुखाबाय दानो दै होयो जोङो. मानो बिदि खालामनांगौ?
Colorless ya gitu. Ya, बांद्राय हालदै होनाङा ने? बारा गोबां होनाङा मानोखि बे अलरेडि रुइखाबाय नों बेसेबां माबा दोनो बेनि जखाल' बिदि जायोबा एसे गोबां होदो ओमफ्राय लाब्रा जायोबा खम होदो जोंहा बर'नाव एसे जोंहा बिदि होया बेखौनो बिदि खालामो जोंना ओंख्रिया मोनबाय दायो मा होनो बेखौ गंगार दुनिया बेखौ होबाय नै बेखौ होबा गोथावसिन जासिबावगोन आरो Oh gया मोनबाय कमेन्ट सेक्सनाव खोथा हरनो बावनाङा दे नोंसोर माबायदि संनानै जायो ओंखाम जानोसै नै जोंना थाइबेंजों मा ओंख्रिमोनलाय मिस थाइबेंजों बयलारजों दहायनि ओंख्रि संनाया ओंखाम जानोसै जोंनिया नै दासो ओंखाम जाखांबाय दायो जा गोथावमोन ओंख्रिया जा मोजां सङो आरोना मिसआ जाब्रेलायबाय आं स' नोंथांमोना जुदि आंनि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होनो बावनाङा स' थेंक इउ so much for watching my